Hey, मा खालामबाय थाखो? हा संनोसै लाबो। गोदाव सोराव नाखौ थाइगिरजों नाजों संनो थिनबाय। ह मैथाजों संना होबाय थावाफ्रा मा बामिलाय नाखौनो। मारै नाया सिन्थाय हाथायाव हाबखो नोंनावलाय बेदरथां माथांलाय? एफा खस्थ' सानानै मोननाय नाखौ अग्लि अग्ला सुथु जाजोब्बाय। बेयाव एसे हाथायाव हाबाबा जायो नामा? रायखस बायदि जायो। आहा मुगैयोसो बेफोरबायदि नानि सुखौ अरग्लिलाबायनो। नानि मोदोमनिफ्राय सुआवसो बांसिन भिटामिन प्रटिन थायोलै जाम्बि। हा नुवाखै मालाय जाथिफ्रा हारसाफ्रा बेदरनि अनगायै नाखौसो बांसिन जायो। गुरै नालाय बेदरा गोरा जायो। लेबारा बांद्राय हजम खालामनो हाया थाब थाब। नाया गुरै लेबारा थाब थाब हजम खालामनो हायो। दोगोन खालामनो हायो। ओंखायनो नाखौ बांसिन जानांगौ। ओमफ्राय बे ना माखासेखौ दा दखानाव फानहैसै नामा? खरसफोर लाबोनो एसे। दै मा फानलाबायनांगौब्रा खस्थ' खालामना मोनबोनाय नाखौलाय। ओरैनोबा बायनोनो हाला दामानो आजां गाजां जाबाय। थाथों फानहैया बालथिङाव दोन आरामनो फिनानै सानफा एफा जाबाय थानांगौ। बाथोन जालाय ओंख्रि जालाय। नङा थाव लाबोनोसो एसे फानहैनो सानदोंमोन आरो आङो। दालाय दै देरखाबाय एफा एनै मोनबाय थाखागोन ना। गाबोननिखौ दोननानै जानोसैलाय आरो मा। नाङालै नांगौबा गाबोन मोनब्ला गाबोननिखौ फानहै दिनैखौ जाजोबनांगौ। न'आव मानसि दंना गैया जाखो? ए माथो दंगारोलाय? आदा आरो बाजै दै मोनलोंगोन नामा ब्रा एसे? नै बेथ' बबेबा कम्पानिनि मुलि फाननो फैद्ला खाथारलायबाय बियो। है आं नांलाय आंना जानला मोनला मुलिफोरखौ फानफैलाबायनो आबौ। मुलि फानग्रा नङालै आदा आङो जि गोजाननिफ्राय थाबायनानै फैदोंब्रा ओंखायनोसो दै गांदों एसे लोङो हरदो अननानै। दै थै गैया जोंनाव थां थांफिन। हामा बिदि लामानि मानसि फैनायखौ दै बिनायखौ लोंहो हरनांगौनो। नङाबा थैनानै उजिबा फानफेवालि जायोनो। फै आगै जिरायफै दै लायनि आं। है नों आंखौ जेसेबांखि रागा रागा बुं नों आंनि थाखाय जेबो नङालै। दानो आथिं खुलुमनांगोन नों आंखौ। र' दैल' मोनलोंग्रोथों। बेयाव जिरायफैदो आं लायनोसै। दे बाजै बिराद साबायखर थाबाय दै। आदा खुलुमबाय। मा दाबो लाबोजाया दैयालाय? माबार लाबोनानै लोंहोनानै थिनहरफिनदो। लोंला लोंलि थांथों थाबनो। मा आदा आंनि सायाव माबाफोर गाज्रि मोननाय दं नामाब्रा नोंनालाय? हारसा सिनाया हौवा बबेनिफ्राय सुदुर बुदुर फैनानै दै ना गांब्ला फैखोब्रा दैया नोंलाय? मुलि फाननो फैदों ना आस्थाम थास्थाम फाननो फैदों नोंलाय? बबेनि बबे जायगानि बबे कम्पानिनि? हे आदा आं बेफोरबायदि मुलि फानग्रा नङालै। आं एसे बेलेगसो मानसिया। दै मा बेलेगब्रा बेलाय? मानसिया बेलेग थाफेरो नामा? नै आदा नैबे आंनि कार्डखौ ला। माब्लाफोर सोरबा जिबौ सौजायोबा आंनो खबर हर। ला न' जेबो नङा। मानि खारब्रा बेलाय जाफ्रामालाय बिदि खारखौलाय बयबो बानायद्लाबायनानै लानो हायो। मानो नांगौ जोंनो बिदि खारखौलाय? बबेनि नोंलाय? आङो हजायनिसो आदा क'क्राझाराव थायो। सादारन मानसि नङा दै आं आदा मायां पाससो आं मायां पास। हजायनि क'क्राझाराव थायो। हा एफा गोजाननिफ्राय सोरबा जुदि जिबौ सौजायोब्ला नों फैगौमानि थैग्रोलायगोनसो माथो। बेलाय मा बुस्थुसो बेफोरलाय? बिदिबाथ' नों आंखौ सादारन मानसि सानबाय नङा होमबा नों आदा? दाख्लैहायथ' नोङो बाइकजों एक्सिडेन्ट जायाखै होमबा? आयौ बोरै मोनथिखो बेलाय? आरो बाजै नोंनाथ' सानाय सुनायानो जोबा नंगौना नङा? आरो आदा बे एक्सिडेन्टआनो नोंनि जोबथा दिनमोन। आरो बे नोंसिनि सिलायावबो बिराद गिदिर ब्रह्मबान दङ नुहुरखाबाय आङो। आसरित बोरै मोनथिजोबखो बेलाय आंनि खैफोद आफोदखौलाय? आरो बाजै नोंनाथ' सानाय सुनाया जोबनो थाङा नङा होमबा? मास मोनसेल'सै नोङो फुल बडि पेरालाइसिस जानानै थानो। बेखौ जुदि नों फोसाबस्रांनानै लायाबा खैफोद जागोन नै खैफोद। बिफा माथो मिलायजोबो आसरितसो मोनबाय आं। मानसिया थिगैनो दंगोनहाय। जानो बोरै जाखाथाय? बायबायना दाना टेमनो गफसा।
हाब माब्रै मिलायद्लाजोबखोब्रा नों होननायालाय ओमफ्राय बिनि माबाफोर उफायफोर दं नामा औ माबाफोर उफाय दंबा खिथादो अन्नानै उफाया गेलाससे दैजों थुलसि बिलाइजों लानानै फै आरो खुरियाव माइरंबो लाबोफा थां लायथां बिमा बिनिफ्रायलाय खय लाख मोनलांगोन रांलाय एसेबाबोथ' लांनांगोन उफाय गैया सना रुफाथ' थाखागोन बिसिनाव हाब फंबाय गाज्रि दा मोनसेलै दे मोनथिया हसिया जि जानला मोनला होनफ्लांबाय आं बेबादिनो थाथारो नालायब्रा सोरबा बेबादिनो कम्पानिनि जानला मोनला जासिला फैग्रा बथन बरलानो माबा फांखानो बिदिनो माबा जासिला फैबाय थायो थगायद्ला लाङो ओंखायनो बेखौ नुनानै रागा जोंखादोंमोन आं फंबाय गाज्रि दा मोनसे दे जेबो नङा आदा ओइ लाबोद' नों मा सानगासिनो आरो नों आंखौ मा बुंनो नागिरदों बेखौ आङो सिगांनिफ्रायनो मिन्थिग्रोखायो ओंखायनो नों जेबो साननाङा आं जेबो सानाखै बेफोरबायदिखौ फै बे थुलखौ बोथ्रोदनि दे सिगांसो लाबोबाव ए र' आं लायनि लायदो दे थाब नै जिया ओमफ्राय बाजै नोंनि दख'नानि खुन्दुं आरो नोंनि खानाय दोंसे नांगोन आंनो हरलै थाबनो बेखौनो बसन रोंला नामा खानायाबो थाब माबा गोदाव सोराव एफा गोबाव लायो बेनो न' नोंसिनावथ' बिराद गिदिर बिपद सफैगासिनो दंबावो आदा आरो बे बिपदखौ बारग'नायनि थाखाय नोंसिनावथ' इसिबां थाखा फैसा गैया नङा होमबा बिनि थाखायनो आं नोंसोरखौ नायनानै मिन्थिखाबाय आङो बे खामानिखौ ओरैनो थाइसे नाङा नोंसिनिफ्राय आं मावनानै गालांगोन नाथाय मोनसे कन्डिसन नों आंखौ थार गोसोजों फंबाय लेंनांगोन दे हागोन दा मानो मानिया जानो जोंनि एफा गिदिर खैफोद आफोदखौ नोङो बासायनो नागिरदोंबा फंबाय हिसाबै मानिनायालाय माथो खहा जानो जायो दे नों मावनानैल' होदो आंनि हिनजाव आरो आंनि न'खराल' मोजां जाथोंसै होमबा राजि दा गोसो गोरबोजों मानिगोन दा औ मानो गोसो गोरबोजों मानिया जानो हायो मानिगोन दे जाबाय दे मानिगोनब्ला खिन्थु मानियाब्ला उल्थासो जानो हागौ खैफोदा होमबा नों थाबैनो केन्देलजों सलायजों लानानै फैदो थां नों लायदो थां बेयावनो दंखायो र' लायनि बारा सिन्था खालामनाङा गासिबो मोजां जाजोबगोन नै बेखौ सौ होमबा आब' ओरै फै नों दिनैनिफ्राय आंखौ फंबाय मानिसिगोन दा औ मानिगोन थार गोसोजों औ दे होमबा बे राखिखौ आंनि आखायाव खाना हो आरो नैबे अराव समायला नों जे आंखौ थार गोसोजों फंबाय मानियो होननानै औ आं दिनैनिफ्राय नोंखौ आंनि फंबाय असे होननानै मानिसिगोन आंहाथ' दा जेबो गिफ्ट गैया आंनि आखायाव नोङो नैबेखौनो नाङा आंनि अननाय होननानै लाखिदो लादो जेबो नङा लायाबा आङो गाज्रि मोनगोन आंनि गोसोआ गाज्रि मोनगोन ना नों आंखौ फंबाय असे साना दे सानो लादो दे आशीर्बाद होदो आब' होमबा गोसोखौ गोजोन मोनबाय ना औ मानो गोजोना जानो गोजोनबाय औ गोजोनबाय आगै खामानियाल' थिग जाथारनांगौ आब' आंहाबो नों बायदि नायल' जाल' सासेल' बिब' दंमोन बियो दा बे बुहुमाव गैला महराबो नोंजों एखेथारमोनब्रा ओंखायनो आङो सानै साथाम आंनि बिब'खौ खोमानानै लाला होननानै साननानै आङो बे खैफोदनिफ्राय नोंखौ बासायनो नागिरदों
दे बिदिब्ला जागायजेनसै। औ दे जागायदो दे। मोनसे खोथा दै, नैबे खुरियाव अर जोङोब्ला नोंसोर मोनथाम थाबिस लानांगोन। आरो जुदि उखुन्दैल' गयोब्ला मोननै थाबिस लानांगोन। आरो जुदि जेबो जायाब्ला मोनसेबानो जागोन। दे ओम नमो नमो शान्ति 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 ओम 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 शान्ति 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 ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति। एसे साइडआव था बेरफुनोबो हागौ बियो। है नुबाय दैबो लुबाय आं बाहाय, थेवब्लाबो अरा जोंनानै दङ। फै जिरायफैफिनदो। ओमफ्राय रिजाल्टआ बोरै जाखो फंबाय? औ आगै, बोरै जाखो खबरालाय? दं, खैफोदा दं। खैफोदा बाहायनो दङ। नाथाय सिन्था दाखालाम आब', फंबाय थानायाव नोंनिफ्राय आं बे खामानियाव थाइसेबो फैसा लाया। नाथाय आंनो मोनसे बुस्थुखौसो नांगौ जानानै फैदों। मा बुस्थु नांगौ आगै? बे बुस्थुआ दहाय आं नोंसिनि खिथानाया अर जोङोब्ला मोनथाम गाननांगोन होननानै। नों मोनथाम। आरो बे बुस्थुखौ गाबोन नोंसोर फुंनि 10थानि सिगांनो लाबोनानै गानफैनांगोन। बेखौ जानला मोनला जायगायाव मोना, एकदमबारे बरपेटायावसो मोनहैयो। हाब, बरपेटा? जोंथ' बरपेटायावबो थांफेराखैबो, बोरै लायनो हानांगौ जाखो जोंलाय? आरो साबधान, बे बुस्थुआ बिराद डुप्लिकेटबो दङ। मानसिफ्रा थगाय फानहरो, आरो मोनबोआबा नोंस्रा खैफोद दं। होमबा नोंसिना फैसायाबो लस जागोन। ओंखायनो सानै हयै बे बुस्थुखौ लायनांगोन नोंसोरो। ओमफ्राय आगै, बिनि दामा बेसेबां लायो? बे बुस्थुआनो मोनसेयाव 11,053 थाखा। बे मोनथामजों नोंना 33,159 जागोन। आरो आब'नाबो एखे। थैबाय, बहा मोननांगौ दे एफा बुरजा थाखा? फोसाबाबोथ' जानाय नङा, खैफोदनिफ्रायथ' बारग'थारनांगोन। हाब, सानै गाहामनि थाबिस गाननाय एफा बुरजा फैसा बहा मोननांगौ दे? मा सानखो आब' आरो गुबै? गोसोआव माबाफोर दाउट दं नामा? दाउराथ' जेबो गैया, नाथाय मा नाथाय? बेफोरबायदि खामानिनि थाखाय आं नोंसिनिफ्राय थाइसेबो लायाखै। नाथाय बे बुस्थुआ बिराद दाम, आरो बेखौ नङाबानो जानाय नङा। आरो बे बुस्थुखौ जोंबो बायनांगौ जायो। बे नङाबानो नोंसिना खामानिया जानाय नङा। र' बे बुस्थुखौ आं नोंसिनो दिन्थिनि। नुबाय दा? औ नुबाय। हागोन दा नोंसोर बेखौ लायनो? आरो थगायजानो हागौ नोंसोर। बेखौथ' आं गुनु गाना, बरपेटायाव थांनानै बोरै लायनो रोंनांगौ दे आगै? नोंनाव दंखायोबालाय बेखौनो होलांदो ना, नोंहा दस्रानि थाखाय बायफिनदो मालाबा। औ फंबाय, बेखौ होलांदो आंनो। बेखौथ' आं सासे मानसिनि थाखायसो लाबोदोंमोन, आंहा बेनोसो हैनांगौमोन। नाथाय आब'खौ नायनानै लादो दे नोंसोर। नाथाय बिनि फैसाखौ नोंसोर हरनांगोन। आंबो बेखौ बायनानै लानानै थांफिननांगोन ना बे मानसिनो। औ दे, जेबो नङा दे, खामानियाल' जाथारथोंसै। नोंहा गोदान हैफिनबानो जाबाय बे मानसिनो। दे बिदिब्लालाय। आरो साबधान, बे थाबिसखौ रावनोबो देखायनो मोना आरो फाननो मोना। 1.5 लाख 2 लाख होबाबो दाफान बेखौ। दे बिमा, फैसा लायदो, न' दोनहैदो, खर्सआव दोनहैदो थां। मोजां दोन दे। औ। बारा सिन्था खालामनाङा गुमै, गासिबो मोजां जाजोबगोन। ओमफ्राय खामानिया साक्सेसफुल जायोबा आंखौ खिन्थु बावनो मोननाय नङा दै। हैद बावा आगै, दालाय असे जाखाबायना। आं बेबायदि मानसि नङा। न' फंबाय। र' आब', नों बेखौ बायसोनानै हर। बे मालायनि फैसासो जाबाय, आंहा दांनो अधिकार गैया बेखौ। आरो आब', नोंसोर गाज्रि मोननो नाङा। नोंसिना मोनसे लोखि फुजानि हाबाफारि जानांगौ दंबावो। होमबासो बे ग्रहआ दाननानै लोखिया न'आव फैगोन।
ओमफ्राय बे फुजाखौ होनो थाखाय नोंस्रा माखासे गोबां फैसानि गोनांथि जागोन। मा बेसेबां फैसा नांगोन? औ, आब'नि नामै 2 लाख, नोंनि नामै 2 लाख, 5 लाख फैसाखौ नांगोन। खिन्थु नोंसोर बे फैसाखौ थाइसेबो बाहायनाङा। बे लोखि फुजायाव बे आइ लोखिखौ बे फैसाजों फुजिनो थाखायसो बे फैसाखौ नांगौ। हाब, जोंनावथ' बिदि फैसा गैया। उफाय गैया गुमै, नोंसोर फैसाखौ मेनेज खालामनानै लाबोथारनांगोन। बे जुदि फुजाया जोब्बाय नोंसिनाव बबेनिफ्राय फैसा फैगोन नोंसोर फात्ताखौनो मोननाय नङा। बे फुजा जोबनायनि उनाव लाखपति जागोन, कररपति जागोन, धोन दौलत जेनिबो आंखाल थानाय नङा। नोंसोर जुदि देनां गिदिर मानसि जायोब्ला आंनो जेबो नाङा, खालि जों साथामनि मोनसे फट' बुखांनानैल' आंनो हर, होमबानो आंनि गोसोआ गोजोनगोन। जागोन दा? मानिगोन दा? ना गोसोआव माबाफोर दाउट दङ? दाउटआथ' जेबो गैयामोन, नाथाय फैसाखौसो बबेनिफ्राय मेनेज खालामनांगौ बेखौसो सानबाय थादों। गैयाबाबो मालायनिफ्राय लाथ'नानैबाबो नोंसोर बे फुजाखौ खालामनांगोन, नङाबा नोंसिनाव जेबो खाथिनाय नङा। बिदिनो प्रब्लेम फैबाय थागोन, बिदिनो आंखाल जाबाय थागोन, मानिबा नङाबा मानिबा। नोंसोर आंखौ बिसास खालाम, आं बेबायदि गोबां मानसिखौ फाहामबोबाय आरो इसोराबो आंखौ बे खामानिनि थाखायनो थिनहरखादों। होमबा आं थांदिनि दे। आंखौ जुदि नांगौबा फन खालामबानो जाबाय। दहाय आं नोंसिनि कार्ड होनायाव आंनि नाम्बार दंखायो। ओमफ्राय जैदिन नोंसोर आंखौ फुजायाव लेंहरगोन ओइदिनखालि आं नोंसिनो मोनसे गिफ्ट लाबोगोन दे। नोंसोर ना खालामनो मोननाय नङा। दे बिदिब्ला थादो दे, आं थांदिनि। साहा लोंलांदो ना फंबाय? नांना आब', आं फैबाय थानाय जाखासिगोन, आं मिन्थिखाबाय। दे होनबा। दे थादो। आं बुदों दे आगै नोंनि मबाइलाव। दे अ, नांहैबाय नै। नै फना फैबायबो। दे औ, थादो। मा सानहाबखो? साननो माने फैसाखौ बहा मोननांगौ दे, नाथाय खैफोदनिफ्रायथ' जों बासायथारनांगोन ना। साननायालाय आंबो बेखौनो सानदों। ओमफ्राय खैफोदनिफ्रायल' बासायथोंसै, नोंबो नोंनि लोगोनाव नागिरदो, आंबो एसे न'खराव सोंहरलाबायनोसै। दे जागोन बियो, खैफोदाल' बासायग्रोनायनि उनाव औ बेफोरबायदि थाखा फैफिनगोन बे। औ। ना नायबाय थानाया आलियानो गायनजोब्बाय, बेखौ एसे बानायहैफिनसां, दैयानो थाबथाला खैफिनाबा। बाहा जावनानै होनांगौ नोङो, माथो जावग्रा जायगायानो गैया। मालायनि दुब्लिखौ जावफ्लांलाबायबा रायजालाबायथारगोनहाय। है, बे स्कुलनि फोथारावसो जावनानै रोगायो आं, फाफ्लियाव बाननानै। आयु नै अमिरा फन हरलायबावबायसो, रायलायलाय न'। बोरो? औ आगै, है बिजि नङा नै, दङ मोजां दं। ए नोंब'आ दंना खाथियावनो, रायज्लायनो नामा? अ दे नै रायज्लायनो। रायलायनो दे लाजिलायलाङोहाय। रायज्लाय, जेबो नङा। औ फंबाय। दङ, मोजाङैनो दङ। औ। हो? नाङाहाय, मानो लाबोनांगौ? लाबोनाङा जेबो। नाङा होनखाबायना। गाना बियो, आरो जानला मोनलाखौ बाबावोसो बियो गानलाबायनो। जेबो लाबोनाङा फंबाय। नाङा, गाना बियो, लंपेन्टखौनो गानबावासो बियो, बांसिन हाफपेन्टसो गानलाबायो। नाङा, आयु नांलायलामोनहाय। दे होनबा नोंगुमैजों रायलायफिनदो। औ आगै। अ, फैसायाथ' मेनेज जाथ'वाखै, जागोन बादि मोनदां। माखासे लोगोफोर दंथ', बिसोर हरनो नागिरदों, जाहैगोन बादि मोनदां। जागोन दे, जागोन। दे होमबा, औ दे। मा होनहरखो बेलाय? बे फैसाखौनो सोंहरदों, जादों जायाखै होननानै। ए। जाबा गाव फैसिगौमोन जाहैबाय आरोखि। टाइमाबो जि सर्ट होबाय बियो, बाहा हाखु दाखु बेफोरबायदि एफा बुरजा फैसा मोननांगौ दे। माथो खालामबावनो, बुथुमाबाबोथ' उफाय गैला। रिन थिन सुद बुद लानानैबाबोथ' खालामनांगोन, नङाबा न'खराव खैफोद थाबाय थायोबालाय आरो संसार जानायाव मोजां जायाना। ओंखायनो खैफोद आफोदखौ बोस्रांनानै लाग्रोखानांगौ मोजां संसार जानायाव। खालामसै खुनुरुखुम मेनेज खालामनानै होनोसै, हरनोसै।
देनां खामानिफ्राल' जाया जाथोंसै दिनखौ सुख'हर माजोंबा ओमफ्राय माथो उफाय उनना उन जागोन बेफोरखौ सानबाय थानानै मा लाब थाथ' आङो आलैखैनो दसे औ नोंथां माबे माने मोनसे इमारजेन्सि खामानि जादोंमोनलै एखे नागिरनो हाथावै माने आङो नोंनाव फैसासो एसे सोंहरनो नागिरदोंमोन माने सानथाम सानब्रैनि गेजेरावनो आंनो माने 5 लाखसो फैसा नांगौमोन आरोखि दा नोंनाव 2 लाखसो 2.5 लाखसो मोनोब्ला लाथ'जागौमोन औ माने बारा गोबाव जाया सानथाम सानब्रैसोखौनो ला औ सानब्रैसोखौनो लादो बेल'सो जेबो नङा आरोखि आं मोनसे खामानियावल' बाहायगोन नों सुद लायोबा लादो एसे आरो लाबाथ' लाया जेबो नङा सानब्रैसोल' जागोन नालाय औ एकदम इमारजेन्सि थेंक इउ नोंथां थेंक इउ औ नोंथां औ आं मोनसे बाथ्रासो होनहरनो नागिरदोंमोनलै माने इमारजेन्सि सानथामसोनि गेजेरावनो आंनो फैसा नांगौमोन आरोखि ओरैनो नोंथांनिफ्राय 1 लाखसो मोनोबा हामगौमोन आरोखि माने सानब्रैसोल' जागोन नालाय एकदम इमारजेन्सिमोन अ जानाय नङा आरो होमबा अ दे होमबालाय आं सासे लोगोनाव बुहरबावनो दे औ दे औ नोंथां आच्छा मोनसे बाथ्रा बुंहरनो नागिरदोंमोन आं बाथ्रा जाहैबाय माने मोनसे इमारजेन्सि खामानि जादोंमोन नालाय एकदमबारे एंगारनो हायि खामानि दा ओंखायनो माने 5 लाखसो खरसा जाहैगोन आरोखि सानब्रैसोल' आङो माखासेखौ सासे लोगोनाव बिहरबाय दा नोंनाव 2.5 लाखसो मोनोब्ला मोजां जागौमोन आरोखि बारा गोबाव नङा एकदमबारे सानब्रै आं सानब्रैनि गेजेरावनो खामानिखौ कमप्लिट खालामगोन नालाय औ नों सिन्था खालामनाङा नांगौबा आङो हा हुखौ लिरना होगोन आरोखि दलिलाव बायसान्सआव जुदि माबायोब्लाबो दे दङब्ला दे थेंक इउ दे बुंदो दे थेंक इउ नोंथां दे आं होनबा गाबोन लायनोसै दे औ दे गोजोन्थों ओइ दैजि ओरै फैलाय मा जाखो माने आङो लोगोफोरनाव फैसाखौ मोनबायमोन 5 लाख जाहैबाय ए जाबाय आरो होमबालाय औ ए होमबालाय थाब मावनानै लानांसिगोनहाय ओमफ्राय फैसाखौलाय बोरैथो रायलायखो सुराव रायलायखो ना ओरैनो हावलावलाय गावसोरलाय लोगो हिसाबै सानथाम सानब्रैल'खा नालाय सुदाव लानोबो गावसोर उसुबिदा मोनदों आरोखि अब्लाबो जों साननानै एसेसो हरसै एसेसो हरफानोसै दे होनबालाय गावनो खबर हरनांसिगोन औ दे आं फन बुनोसै नै दे औ आगै औ फैसाखौ आङो मेनेज खालामबायमोन औ जासिगोन समफोर फैदो 3 थारिखआव फैदो औ दे दोनथ'दो होमबा औ मा दाबो सफैथिया बेलाय जानो फन हरदो नामा एसे सोंहरदो है फैखागोनावलाय मानो सोंहरबाय थाबावनांगौ बायलां गाव फैखासिगोन बियो आब' गुमै सफैबायनि आं औ फैदो ओरै नै नोंसिना गिबा अननानै लाबोनाय दै आजावनांगोन नैबे गुमैनि हाब नांलायामोन आरो नैबे आब'नि मानो बिदि लाबोनांगौ जाखो दे अरजाया दे जेबो नङा दे फैदो दे होनबालाय दे आं थिननाया रेडि जाखाजोब्बायना गुमै औ रेडि जोबखासै लाबो आगै बेगा आं दोननोसै बाहाय बुस्थुफोर दं फुजानि दांजाया अ दे है दैजि बे फैसा लाबोखादो होफैदो लाबोनो थिनखादो आंहा गुबुनावबो आरो बेबायदिनो फुजा दंबावो नै न' नोंसिनाव सना दंना औ दङ सना लाबो ओमफ्राय गामसा लाबो औ दे
जाबाय दिनैनि आन्थाया। नै गामसाया। दोन बाहाय जिरायदो दे नोंबो बाहाय जिरायदो गुमै। सनियालाय फैबावला गैला बेनिफ्राय। दे जासिगोन दे बेनो। गोसोआव थिग दंखायो दा? औ नोंनालाय गुमै? दङ। दे थिगैनो दं होनबालाय। जागोन। आस्थाम गैया नामा सनानि? नै आगै बेयावनो दंखायो, जरानि दंमोन बेयावनो दोनखाबाय आं। नांगौ खोमा नङानो। दे होमबालाय सुरु खालामदिनि होमबा। सिया हर। ओमफ्राय गुमै बिसोरखौ सावलाय। ममबाथिखौ बाहाय साव। दे ओमफ्राय बेखौ नैबेहाय। सलाया हरलाय। जानायाथ' गासिबो जाजोब्बायानो बुंनाय बायदि सिन्था खालामनाङा गासिबो मोजां जाजोबगोन। एबार नायदो फुजा जोबनानै मा जायो। दे दानिया आं बुंनाय बायदि नोंसोर बुंबानो जाबाय। ओम नमो नमो आब'ना मा नाममोनलाय? दैजि बसुमतारी। दैजि बसुमतारी। दैजि बसुमतारी ओम नमः शिवाय ओम आरो गुमैना हृदय बसुमतारी। हृदय बसुमतारी। नमो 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 हृदय बसुमतारी नमो। नै बेखौ नुदोंना? बेनो नों आइ लोखिनि नोंसिनि आशीर्बाद। बेखौ नोंसोर थांनानै खर'सायाव दोनै। थां दोनहैग्रोदो थां माबार खरसायाव दोनना फै। औ ओमफ्राय गुमै नुबाय दा औ आशीर्बादा होनाय लगे लगे प्रमान दा। औ दाना नोंसोरो बे ममबाथिखौ आखाइ मोनसे मोनसे लानानै आं बुंनाय बुंबानो जाबाय दे। दे ओम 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 नमः ओम शिवाय। ओम नमः शिवाय। ओम ओम नमः नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम ओम नमो शिवाय। ओम नमः शिवाय। ओम ओम नमो दे शिवाय। जाबाय दाना नोंसोर बै नोंसिनि मोदाय गिदिरनाव थांनानै आर'ज गाबहैदो आरो मोजाङै आर'ज गाबनानै फै जाहाथे उनफ्राव जेबो प्रब्लेम जायो। दे थांदो गोसो गोथारै आर'ज बिदे। गोसो गोथारै हो जा हायो बिनानै ला मोजाङै दिनैनो मोजाङै हो। खैफोद आफोदनिफ्राय बासायनांगोन, गह्र' फाखनफोरखौ दानगारना होनांगोन, अरायबो थाखा फैसा लोब लोब फैहोनांगोन। आरो नोंनि सानाय सुनायखौ गाबज्रिनानै लादोंना लायाखै? आरो नोंहा गुमै खामानि जाफुंनायनिखौ
आर'ज गाबनानै ला दहय आफा जाबाय जाबाय फास'नानै फै फास'नानै उनथिं नायहरनो मोना जिरायदो जिरायदो आं हयले जोबोद गोजोननाय मोनबाय दे दिनै मानो होनोब्ला बिराद मोजाङै आइया गनायबाय दे आगै नोंनि अननायावसै नोंहाबोथ' नोंबोखौ अननांगौ दं नालाय औ फंबाय नों नायाबा सोरथो नायबावनांगौ गासिबो नोंनि आखायावनो गथायनानै होजोब्बाय आङो दे आं दं जेबो सिन्था खालामनाङा नोंबो नां दंना फंबाय दंना माथो सिन्था ओमफ्राय आंहा गुबुनावबो बेबायदिनो फुजा दंमोन थाब थांनांसिगौमोन आंहा थांनो दानो थांसिबो ओंखाम जालांला आरो औ आगै जालांदों ओंखामा एफा खस्थ' खामानि मावनानै ओंखाम जाहो हराबा बोरै हगारना हरनो जों औ जागोन मानो जालाङा जानो बिब' संनायखौ खिन्थु आंहा मोनसे जायगायाव दंबावोथ' फुजाया बेखौ बोस्रांनानै आं फैनानै नैबेखौ बोखांनांगोन आं नङाबा बेखौ बोखांजानाय नङा नोंसोर बेखौ आखाइ दाहोखा नङाबा बिराद गिदिर खैफोद जागोन मानसिबो थैनो हागौ दाङा दाङा आगैजों एकदम दांथारा नों फैब्लासो दांगोन जोङो दे होमबा थाथ'दो दे आं दा फैनानै बेखौ बोस्रांनानै साथामजों ज' आराम ओंखाम जानोसै दे थाथ' बेखौ दादांथार दे आं नङाबा बोस्रांनो हाया बेखौ औ खैफोद जागोनबो नङाबा दे आगै थाथ'दो आं दा दांथ्रा फैफिनगोन जोङो औ दे दे ओंखाम ओंख्रि संहैदो नोङो दा गाव फैब्ला ज' जानोसै गाव बोखांफैथोंसै दा औ दे सङैसां माथो दाबो फैदियासैथाय ओंखाम ओंख्रियासो मोनगुलायजोब्बाय आंहा बेनोथ'लै माब्रै दाबो फैदिया जाखो 12थानि बारबाय नै 7थायावनो होखांदों फुजाया फन बुनोसै नामा बुनायदोहाय र' बुनायनायनि हा फनानो सुइस अफसो आइ आइ फुजा होदों खोमा जानो थगायलांखो ना माखोसो बाल फैसाफोरखौल' जादुजों बोरैबा खालामनानै लांथोंसै गिलायलाङोहां मानसियाबो बोरैबा गर गैयासो मोनलायलांबाय आङो मायं फास मानसि बेनोथ'लै र' नेबावनि 2 घन्टासो नेबावनि 2 घन्टासो नेबावनि र' मा जाबावनांगौ दे दाना फैसाखौ नायनांगौ ना मानांगौ थैद्र' दसे नेबावसै 2 घन्टासो दादां होननायाव गिलु फालु मानसि थैयो होननायखौ खोनायाखै नोङो आंथ' गोसोखौनो मोजां मोनथारासै मा नायहोआबो मायाबो मा दं बेबा मा खालामनानै गालांखो आं बारा थिग मोनगारलाय लाङासैलै माथो 12थायाव फैनो होननाया नै फैयासै माथो आरो 2 घन्टा 3 घन्टा नेबावनांगौबाथ' जाला बे मायां फास मानसि मा खालामलांखो मा बेरखो जोंबो फोथाया नङा फोथायफ्लांबाय बुजिया सोमजियानो र' दसे नेबावसै होनबा दे दसे थानानै नायनोसै है नै 4:30 जालायलायबाय मा दाबो फैदिया र' फन बुबावनां न' दाबो सुइस अफसो है जालालै मानिलालां नायनोसै आं हाब बिदिसो जाबाय होनबा फनखौथ' बिदि सुइस अफ लाफेरामोन बियो गावनो आजां गाजां फन बुबाय थायोमोन दा मानो बिदि खालामखो बेलाय नायदोहाय नायदो आं बिसास खालामलाय लाङासै नायनोबो गिलायलाङोसोहाय आंहा ए फैसायालाय दङ ना नै लेखा गोजासो मा जाखो बेलाय सनाया र' नै सनाबो गैला आयै आयै बेखौ नेथ'राब्रेन लायनानै लेखा गोजासो जादो दाना माखौबा बेखौनो मालायनो बेबायदि रेनलायनानै हरबावदो दाना 5 लाखनि आयै बिदि जाबाय मा सुनि खाफाल जाखो साला खिसालाया एफा थगायलांबानो जोंनि थाखा अजलिखौ लानानै लेखाखौ हाय हाय खालामबाय आयै
सानथाराखैमोन सेस थगायलांजोब्बाय दिनै दुनियाव माबायदि मानसि थायो नै लेखाखौ हायै हायै गालांजोब्बाय लेखाखौनो हानानै जोंनि अरजिलेखौ लांजोब्बाय आयो मा खालामबावनांगौ सालाखौबो मोजां रायजोमोन ना बियो बिसि फिसा आलाय सिलाय जानांगौ बियो जोंखौ बिदि थगायलांनाया नै